आच्छा आं बे समावनो सालबारि कलेजनि सेंग्रा सिख्लाफोरनाव बेसेबां गोहो दं बेखौ नायग्रोनि। आंथ' क'क्राझारनिफ्राय फैदों नङा होमबा? क'क्राझाराव आं नोंथांमोननि गोहोखौ खोन्थाहैगोन बेसेबां दङ। दे रेडि गासिबो? दे जय सालबारि कलेजनि, जय सालबारि कलेजनि। नै बिथिंल' ओंखारदों, ओरै ओंखारथाराखै। उन्दुनो ओंखारबाय नामा? दे अब्ला जय सालबारि कलेजनि। बरिया, थेंक इउ। माने आं दहायनिफ्रायनो नायखुमाबाय थादों सिख्लाफोरखौ, गासिबो सेरे सेरे नायनो मोजां गोजा, रावबो आंनि गोसथोनाय बायदि गुलुमुलु गैया। गुलुमुलु गुलुमुलु नों दांखो खोलोदोदो, बेजोंबो समाया नैबेजोंबो समाया। सोरजों समायो? आंजोंल' नङा होमबा? आंजोंल' समायथारो। दे रेडि, बया मोसाफैनांगौ, जिरायनानै जानाय नङा, खाथियाव फैनांगौ ओरैजाय। माने दिनै मोसायाबा खिन्थु दिनैनि समखौ मोननाय नंला। मोसाखा दे। गासिबो फंबायमोना मोसानांगौ। ओरै फै। एक लगे बोले नसीब लगी वो बढ़िया। गोदोनि दिना गैलिया, दङ नामा? गैला ना? हायखां गाफा खबायफा नागिरना मोननो थांलिया, अखां गाफा जेखायफा नांगौ आंनो नोंखौल' नांगौ, नांगौ आंनो नोंखौल' नांगौ, साखा फारा सिखा सना नों जारो आंनि जारो, सना नों जारो आंनि जारो, आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारो रे जारो जारो।
सिख्लाबा दख'ना गानना अखा गाफा जेखायफा सना नोंहा बिब्दि नङा सना नोंहा बिब्दि नङा साखाफारा सिख्ला जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ गुफुर जारौ गुफुर जारौ गुफुर जारौ